दिनै जोङो 1886 सा नख'रनो जोङो हानि फाट्टा होनो हादों। 3.5 बोसोराव गासै अफलाइन अनलाइन 2,20,000निख्रुइबो बांसिन नख'रनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। टटेल जोङो नैबे जानुवारि फैनायनि सिगां जोङो 2 लाख मानसिनि नख'रनि हानि जेंनाखौ फोजोबनो नागिरदों। 3.5 बोसोराव गासै अफलाइन अनलाइन 2,20,000निख्रुइबो बांसिन नख'रनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। दिनैनि आलदा, दिनै जोङो 1886 सा नख'रनो जोङो हानि फाट्टा होनो हादों। सिडली आरो बेंटल सार्कोलनि सिङाव 3,000निख्रुइबो बांसिन जोंहा हा होनो गोनां दंबावो, जों रेडि खालामगासिनो दङ। टटेल जोङो नैबे जानुवारि फैनायनि सिगां जोङो 2 लाख मानसिनि नख'रनि हानि जेंनाखौ फोजोबनो नागिरदों। नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला जोङो आसा खालामदों बेखौ हागोन। मानोना जोंनि बर'फ्रा दासिम 12 लाख बर'फोरनि गेजेराव 27,000ल' मानसिया हा नांगौ होननानै एप्लाइ खालामदों हानि जेंनाखौ लानानै। गतिके नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गुरैयै दुलाराय बर' हारि आरो मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो रायजो राजाजों खावलायदों जेन हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बयबो एप्लाइ खालामनांगौ मिशन बैसुमुथिनि गेजेरजों। 17 बोसोर बिटिआर सरकार सालायनायाव बिथांमोना गासै 15,000 मानसिनि हानि जेंनाखौल' सुफुंदोंमोन। बेबो बासि BPFनि लिडारफोरनि थाखायल'। बिथांमोना खुनु हानि पलिसि गैयामोन, गोसो गैयामोन मावनो। हानि जेंनाखौ दोनबाय थायोब्ला जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थागोन। नांलाय खमलाय जायोबा पलिटिकेलि बिथांमोना लाब जागोन, बे थांखिजों बिथांमोना खामानिखौ मावाखै। जोंनि बर' फिसाफोरखौ दासिम ग्रेजिं लेंकआव थानायखौ जों नुनो मोनदों। ग्रेजिं लेंकनि खामानिखौ जोङो मावफुंगासिनो दङ। आं बेखौ मिडियायाव बुंथ'ला। एप्लाइ खालामनांगौ, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिसोरखौ खावलायदों। ग्रेजिं लेन्डआव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा एप्लाइ खालामनांगौ। लेन्डनि गुबै ओंथियानो जादों सान्ति। मुलुगाव बयनिख्रुइबो सान्तिसिन थावनियानो जादों सुइजारलेण्ड। आरो बिटिआरआव जोङो सान्ति गायसनबाय माने सुइजारलेण्ड जाबाय। गोबां मानसिफ्रा असान्तिखौ लुबैखायनो बिथांमोना सुइजारलेण्ड। व्हाट इज द मिनिं अफ सुइजारलेण्ड, व्हाट इज द मिनिं अफ पिस, बिनि डिफारेन्सखौनि मिथियाबाथ' बिथांमोना बुंखागोन।